नैजिबा रोजानि सुबुंनि बाहागो लानायाव मायाबिनि मेथाइखौ रोजाबगोन गाबोन अखानायब्लानो जुबिन गार्गनि 53थि जिथु जोनोम सान बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझारनि एलाजि जाहार जायगायाव आरो बे समाव जोङो मोनथिनो नाजागोन जिहेतु गोबां बेहाय हारिमु बिथिंजों लोब्बा थानाय गोबां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायगोन बा मोनथिनो नाजागोन जिहेतु गाबोननि हाबाफारिया माबायदि जागोन जों बेखौ मोनथिनो नाजागोन जिहेतु बेहाय हारिमु बिथिंजों सोमोन्दो थानाय बेयाव दङ जिहेतु गाबोन अखानायब्लानो 25 रोजानि सुबुंनि बाहागो लानायाव मायाबिनि मेथाइखौ बा जुबिन गार्गनि जिथु मेथाइ बेखौ रोजाबनो थांगासिनो दङ माबायदि प्रिपारेसन गिबि गिबियावनो नोंथांखौ बे फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय आरो अननाय बावबाय लोगोसे नोंथाङा जे कुइसनखौ खालामदों बियो अलरेडि मानसिफ्रा मोनथिजोबखाबाय जोंहा बिटिसिनि गाहाय खुंगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जुबिन गार्गजों जोबोद सोमोन्दो दंमोन। जुबिन गार्गआबो बिथांजों सोमोन्दोजों लोगोसे बर' हारिनि हारिमुआव गोबां बिहोमा दं, गोबां लिरिक्स, गोबां प्रडिउसारनि गोबां सिंगारफोरजों जों खनदों। थ' जों बै समाव बिटिसिआव इलेक्सन जाफुबाय थानायलाय बिथांनि हरखाब थैनायाव जों बेबायदि खुंनो हायाखैमोन। दा जोङो सरकाराव फैबाय। दा जोंनि सरकारा जायखिनि गभर्नमेन्टआनो जायामोन मानो दा जिखुनु जाया बे हाग्रामा सारि सरकारा खुंनो बेखौ लाबाय। बावहाय जोंहा गासै 25 रोजा मानसिया गान खनगोन बेल' नङा, बावहाय जोङो आसा खालामदों 50 रोजा मानसि फैगोन, बिथांमोनाबो खनगोन। दा फोथारा फिसा नालाय नोंसोर खेबनो हागोन, दा नायनो हागोन खथा खथा। जों बेखौ 25 रोजासिमल' खालामनो हादों हानि सर्टेजनि थाखाय। आरो गेजेराव बियो बैयाव जेट थागोन, जेटआव गसंगोन बर' हिन्जावफोर दख'ना बिदन गोमो ब्लाउस गोजा गाननानै आर'नाइ खानानै। जेटआ बेखौनो फोरमायगोन, जेट फर जुबिन। आरो बेजों लोगोसे जोंहा बाव हाबाफारि दंबावो फुंनि 9 बाजियाव जुबिननि नामै थै दान होनाय। बिनि उनावहाय दं जोंहा जुबिननि नामै बे पार्कखौ नामाकरन खालामनानै अन्थाइ थाफा गायसननाय। बिनि उनाव दं जोंहा जुबिननि बार्थडे 53थि बार्थडेखौ जों सेलेब्रेट खालामगोन केन्डेल लाइटजों जोङो माबागोन खुंगोन। बिनि उनावहाय जोंनो आलासिफोर फैगोन, आलासिफोरनि मोनसे मोननै फिसा बिबुंथि थागोन। बिनिफ्राय नुगोन नोंथांमोना दा मोजां खेबनानै नाय, नैबे गाहायाव दं गासै बेसेबांबा गोलाव, बेवहाय 300 जोंनि रिनाउन हारसा बर' जिखि जाथिनियानो जाया मानो जोंनि बड'लेण्डनि बियो मेथाइ खननायखौ लिड खालामगोन। बिसोर खननायनि उनाव बे जागायजोबगोन। आरो बियो स्पेसियेलि मोनसे गोजोनथाव खौरांबाव जोंहा लिम्का बुक अफ वर्ल्ड एसियानि जों बेवहाय वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दं। अलरेडि बेखौ जों लेंहरबाय, बिसोरजों कन्ट्याक्ट खालामबाय। जोंहा असिनि दले सारा जोबोद अट'प्रट' जड़ित जानानै दं, बिथांमोनहाबो फैगोन। बे जोबोद बाख्नायथाव, बियो बर' हारिनि मोनसे बिराद बाख्नायथाव। आरो शिब सारखौ जों रोजा रोजा जेब्लायबो धन्यबाद होनांगोन। गोजोन्थों। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे आरो गुबुन गुबुन बेहाय आसामनि केबिनेट मिनिस्टारफोर बाहागो लानायनि सम्भावना दङ नामा? सम्भावनाखौ आं जोबोद बेस्थ' थानायलाय एफा बुरजा आर्टिस्टखौ लेंथुमनाय खबर हरनाय मोनथियाखै। थेवबो आं खोनानाय मथे जोंनाथ' बिटिसिनि गासिबो EM MCLथ' बे थाखाजोबखागोन। ओमफ्राय खोनादों जयन्त मल्ल बरुवा सारा फैगोन बायदि आं बेखौ खोनादों। बेखौ बे साइडखौ आं बारा गोसो होआखै, आं बे कालचारनियाव गोसो होबाय थानायखाय। जिहेतु बेहाय 25 रोजानि जिथु सुबुंनि बाहागो लानायाव मायाबिनि मेथाइखौ रोजाबनाय जागोन, बेहाय क'क्राझारनि अनगायै गुबुन गुबुन जिल्लानिबो जिथु मेथाइ खनगिरिफोरा बाहागो लागोन नामा? एकदम गहपुरनिफ्राय लानानै ओरै गसाइगाव संकस दैसिम जेसेबां बिटिसि एरियायाव गोलैदों, बिटिसिनि बादैबो कार्बि आंलं, ओमफ्राय धेमाजि, सिमेन्ट सापरि, ओमफ्राय गवालपारा दुधनैनि मानसिफ्राबो फैगोन। बिथांमोना होनदों जों जुबिननि थाखाय बर' जाथिया बा बड'लेण्ड गभर्नमेन्टआ एफा गिदिर पदक्षेप लादों, जोंबो बावहाय बाहागो लागोन। बेयो मानो होनोबा मोनसे सासे मुंदांखाल' नङा, दिनै नोंथाङा मोनथिगौ माइकेल जेक्सननि उनावनो बिथाङा गोलैनानै दं। ओरैबायदि सासे बेक्ति जायनि सृष्टि, जायनि मुङा जुबिन गार्ग, बेखौ मान होनो थाखाय थाखा फैसा नाङाजासेनो गाव गावनो खरस खालामनानै फैजोबनो आवगायदों। निस्सय बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो नाजाबाय, मिथिबाय जिहेतु मैया
बा गाबोननि उनावनो जिहेतु मायाबिनि मेथाइजों लोगोसे जुबिन गार्गनि 53थि जिथु जोनोम सान बेखौ फालिनो थांगासिनो दङ बिटिसि गभर्नमेन्टनि बानजायनायाव। आरो बेहाय गाहाय आलासि हिसाबै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसामनि केबिनेट मिनिस्टार आरो इएम एमसिएलए गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बे समाव आङो क'क्राझारनिफ्राय बड'लेण्ड टाइम्स।